रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलनि सिङाव थानाय गोल्डेन लांगुर इको टूरिज्म ससाइटिया दिनै नैथि जोनोम सान फालिदों। मख'जाथावदि रायमना नेशनेल पार्कआ भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों फोसावजाखांनायनि उनाव रायमना ओनसोलाव अदेबानि बे रायमना माहारियारि हाग्रामाखौ संरैखा होनायजों लोगोसे ओनसोलनि गासै बिथिंखौ नोजोर होनो थाखाय बे ससाइटिखौ दाफुंना लानाय जादोंमोन। बेनिनो दिनै गोल्डेन लांगुर इको टूरिज्म ससाइटिया 2 बोसोर आबुं महर मोनफुंबाय। 2 बोसोर आबुं महर मोनफुंनायजों लोगोसे दिनै रायमना वेस्टार्न रेन्जनि मावख'आव केक हानाय हाबाफारिबो लानाय जायो। এতিয়া আমার হেৰিটো শেষ হৈ গ'ল। আমি সাৰৰ পৰা 2 আকাৰ মান এটা হুলি ভালো হৈছে না লাষ্ট অপশন যাও কৰিলে नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बैचलर अफ आर्ट्स एबा बीए नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बीए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इकोनॉमिक्स, इंग्लिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइंस आयदानि थाखाय बीए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बीए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।